दैया लोमफैजोब्बाय नै गैला न'आ लोमफैजोब्बाय फुल जाजोब्बाय नै सिला गंसे दैया ओमफ्राय नैथिंबो फुख्रिया लोमथारजोब्बाय नै सेस जाबायलै नै फुख्रियावबो हाबबाय नै ओरैबायदि जाबाय नै दैबाना जाजोब्बाय आरोना न'आ लोमजोब्बाय नै बेफोरबायदि लोमजोब्बाय आरोना ओरैबायदि अखा हादों नै न'आ लोमजोब्बाय जोंहा दा ओमफ्राय नै बाथौआबो लोमजोबसिगोन ओरैजाय फुख्रिया लोमथारहांसिगोन फुख्रियाबो दै जाजोब्बाय आरोना ओमफ्राय फुख्रियावबो हाबसिगौमोन हाबदोंआनो एसे नोंथांमोन देखायनो आङो नै बारिया सेस लोमजोब्बाय आरोना बिदि लोमो जोंहानि न'आ नै बिथिं फुख्रिया हाबा जाजोब्बाय नै बे फुख्रि आरोना खोथेदों एसे नै बिदि जाजोब्बाय ओरैबायदि लोमो आरोना ओइ दै गोजा इफोरो आं एसे बाहेरायाव देखायनि नोंथांमोननो दै सेस अबस्था गैयि दै जाजोब्बाय नै दैयानो गोजा आरोना दै जाजोब्बाय सेस लोमजोब्बाय नै जोंहानि न'आ गोजावबाय आरोना दैयाव वाव नै दैखौ नायदो दिनै ओरैबायदि लोमदों आरोना सेस नै बावहाय माइ गायजोब्बायमोन सेस लोमजोब्बाय आरोना माइआ नै बेफोरबायदि जाजोब्बाय सेस नै एखेबारे फोथारा नै बिदि लोमजोब्बाय जोंहानि न'आ गोजावबाय नै बिदि लोमो सेस लोमजोब्बाय नै इथिंबो बोहैलायनाय जाबाय आरोना वाव आयु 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 কি মাছ পাইছে ना हाजावनो नागिरलायबाय आरो इयो लोमजोब्बाय बारिया नै दैमाया बेफोरबायदि जायो लोमजोब्बाय आरोना समान जाजोबखाबाय नै लामाजोंनो समान जाफ्रांबाय नै वाव दिनै हाइस देरबाय आरोना दैया नै बेफोरबायदि देरबाय वाह सेस लोमजोब्बाय नै सुइस गेटआबो ओरैबायदि समान जालायदों आरोना नै बेफोरबायदि जायो सेस लोमजोब्बाय नै वाव अ माय गड बानपानि दै बानानै नाव जावजानाय जाबाय न'आ लोमजोब्बाय आरोना नाव जावजानाय जाबाय नै सेस दै गोजा बेफोरो सेस लोमजोब्बाय नै दै लोमजाजोबनानै नै ना मोनबाय खोमा सिलामानि ना सायदे आरोना सेस लोमजोब्बाय फुख्रियाबो लोमथारजोबसिगोन सेस नै बेफोरबायदि हान्थुसे जाबाय आरोना नै न'आवनो दैबाना जेरैबो दैबाना जाजोब्बाय थिखलाबो लोमजोब्बाय आरोना नैबे थिखल दङ नै बिदि थिखला लोमो आरोना लोमजोब्बाय मेंगुलायबायना फुख्रि जिंना खोना होनायसै आरोना एसे एसे खोना होदों ओंखायसो माबायासै फुख्रियाव
नैबेखौ एसे एसे हा खोना होदो आरो नङाबा हाबबायमोन दैया हाबबायमोन आरोना बेहाय एसे एसे खोना होदो बिदि आया दै लोमनायनि माबा मोनसे लुबैयो नामा सोरनिफ्रायबा सरकारफोरनिफ्राय न'फोरखौसो नांगौ आरो ना गोजौनो एखेबारे स्रां स्रां दै लोमो नालाय सरकारनि एसेला थाखा मोनबाथाय माथावरिफोरबो खोनो हायो आरो ना एसेला जेबो सहाय मोना एक्चुअलि मा बुंगोन आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा एक्चुअलि लुबैयो जाहैबाय एसे सरकारनि माबा मोनसे बेबस्थाखौ लुबैयो आरो ना मोननो बिदि दैबानानि थासारियाव माने थानो गोसो गैया जाहैबाय न' बायलानि सायाव दै लोमना होजोबबाय ओरैजाय माबाया गुगालांजोबबाय आरो ना बानपानि जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि दै लोमोब्ला आरोना दै लोमजोबबाय बेफोर अमा दोननोबो जायगा गैयि जाबाय नै अमाया लोमजोबबाय नै गासिबो नै जोंना आइया खामसालियावसो थोरसुदो माबा होनगोन आइया दै लोमनायनि माबायदि मोनदो दै लोमनानै गाज्रि मोनदोंना दुखु मोनदोंना गुगालांजोबबाय नै बोसोरफ्रोमबो लोमोना दैया जोंहाना ओमफ्राय रावनिबो जेबो माबा मोनाखैना रेसनफोर बिदिनो माबा माबि रावबो नायसनफैया आरोना गोरिब गुन्द्राखौ रावबो नायसननायाव गैया आरोना बिदि दै लोमबाबो नै ओरैबायदि दै लोमो माने बोसोरफ्रोमबो लोमो आरोना बे जोंहाना न'आ ओमफ्राय रेसनफोर बायदिसिना जेबो मोना आरोना रावनिबो जेबो सहाय मोना बारियाथ' ओरैबायदि लोमजोबखायो आरोना न'आवल' हाबथारा आरोना दैया नैबे गुगालांजोबबाय नै इयो नैदि खुरखाजोब्बाय नै ओरैबायदि लोमजोबो आरोना नै बारिफोराथ' लोमजोबो इथिं दाउ बायदिसिना थानो थाखाय माने जायगाया बिराद उसुबिदा आरोना बोरि थाया माने दाउ अमा दोननो थाखाय अमाखौ गलियाव दोनदो गलिया एसे गोजौखाय बेवहाय थाबाय आरोना ओमफ्राय नै बेफोरबायदि लोमजोबो बिदि लोमो आरो जोंहा न'आ उपाय गैया मा खालामनो एक्चुअलि नैबेवहाय माथावरि होनाबा ओरैजाय नैबेथ' फुख्रि दंखायो नालाय नैबिथिं ओरै लामानिफ्राय नोंसिनि माथावरि होबा ओमफ्राय इनिफ्राय बै लामासिम माथावरि होबा बे ससेल' होनांगौ आरोना माथावरिया अब्लानो जाना लोमनाय नङामोन एक्चुअलि रावनिबो जेबो सहाय माबा माबि मोना बेखायनो माथावरिखौबो खोनो हायाखै आरोना गोरिब गुन्द्रा जाबाय मा खालामनो उपाय गैया बिदि दै बानायावनो थाबाय थानांगौ जायो आरोना तारनायाव बानपानि दैबाना नै दैबाना जाजोब्बाय फैलाय साथा दैबानानि रेसन लायनो नागिरदों मेम्बारनाव बिथां रेसन बिथां नै अभार लोमबाय आरोना दिनै ना मोनदो नै बिदि जाजोब्बाय आरोना लामायावबो कि मास पाइसे दैया लोमजोब्बाय नै जि सारलायलायनाय जादों नायनो नै बिराद मोजां ना मोनदों फिसा फिसानो नै बोथिसे जाबाय माथो आंनो हरदो नैथिं ओरैजाय बोहैलाङो दैया बियो नैबेजों फैनानै नै बेफोराव बारियाव लोमजोब्बाय नोंथांमोना नुखादों जानांगौ जोंहानि न'खौ बोरैहाय लोमदों आरोना अयथासार गाज्रि लोमो आरोना जोंहानि न'आ सिला आरो न'आव हाबनो एसे बाखि थायो न'आ मानो होनबा न'आ गोजौ ओमफ्राय सिला गासिबो जेराव मेराव लोमजोबो गलिफोरावबो लोमजोबो आरोना दैमाखौ देखायनि आं नै बेफोरबायदि लोमजोबो आरोना बैथिंबो माखासे बायफ्लंजोबो आरोना बायफ्लंजोबनाय दङ
बिथिं आफाङाव थांबा बायफ्लंजोबनायखौ नुगौमोन नै बेफोरबायदिनो जायो दैया एसे रानदोंसो खोमा दैया एसे रानबाय ना फैदो नामा ना मोनदो ना मोनदो नामा इयोनो ओरैबायदि दैबाना जायो आरोना जोंनियावबो एसे अखा हाबानो दैबाना जायो एक्सुवेलि नोंथांमोना जोंहानि न'खौ नुखाबाय जानांगौ माबायदि दै लोमदो सिलाफ्रा गासिबो लोमजोबो आरोना ओमफ्राय गलियाबो लोमो ओमफ्राय न'आवल' हाबनो बाखि आरोना दैया न'आवल' हाबथारा बेफोरबायदि लोमजोबो आरोना बेफोरावबो लोमजोबो नै बियो दैमा दङ नै बेवहाय बिदि लोमजोबो आरोना नै बियो बै दै नुहुरदोंना नोंथांमोना बे दैया ओरैजाय बायफ्लंना थांनायसै आरोना बायफ्लंनानै ओरै फोथारथिं बोहैलांबाय दैमाया ओरैजायसो दङ नैबेजों सिदा दङ आरोना ओमफ्राय बेयो बायफ्लंनानै ओरैजाय बोहैलांनाय बे थांनायबो देखायनांगौ अबस्था खाराब नै हान्थु जाबाय सिला मानि ना सारनांसिगोन नै सेस नै गाजोबबाय बराया गैला गोलैजोब्बाय सेस नै लोमजोब्बाय आरोना दैया दैया लोमफैजोब्बाय जोंहानि न'आव नै ओरैबायदि अबस्था गाज्रि खालामबाय आरोना नै न'आव लोमजोब्बाय आरोना बेफोरबायदि लोमो जोंहानि न'आ नै बेफोरबायदि लोमजोब्बाय आरोना नै मा खालामबानो उपाय गैया गासिनो लोमजोब्बाय आरोना सेस दैयानो जाजोब्बाय सिला मानि नाव जावनाय जासिगोन आरोना लोमजोब्बाय नै बारिफोरा इदि लोमजोबो आरोना बारियाबो लोमजोब्बाय सेस अबस्था गैयै लोमखाजोबो आरोना बारिया माने नै सोरगिदिं देखायगोन आङो मा नोंसानाबो दै लोमदों नामा मा बुंगोन नोंथाङा दै लोमनायनि जाहोनाव सरकारनिफ्राय माबा रेसन लुगैदो जाहैबाय बिसाबो नै दै लोमनायनि जाहोनाव बिसानाबो लोमदों आरोना नै बारिफ्रा एक्सुवेलि थिखला बिसानाबो लोमबाय ओमफ्राय नैथिं जोंना गय बारिया लोमजोब्बाय आरोना एक्सुवेलि आंबो लुबैयो सरकारनिफ्राय नै बिथिं एसे सरकारा अननानै माथावरि खोना होबा मोजां जागौमोन आरोना नै बेहाय बेनिफ्राय स्नि फैसा एसे मोनबाथाय माथावरि खोना लानो हाबाथाय मोजां जाबाय आरो नै बिदि लोमजोब्बाय आरोना बिथिं কি ক'ব মানে आजिखालि नासाय खुनु नासाय आमी गोरिब जे आया इसानाबो न'आ लोमदो इसा खारबाय माथो न' लोमनानैनो लोमजोबदो खारबाय मालाय इसा फख्रियाबो लोमजोबदो नै इसाना এনেকা বানপানী হয় চা আমাৰ গাঁৱত আমাৰ ঘৰত ইমান পানী হয় কিন্তু আমাক নাচায় না কোনো নাচায় আমাক नै माइया सेस लोमजोब्बाय आरोना दा माइ गायखांजोब्बायमोन बेफोरावबो सब गायजोब्बायमोन आरोना दायो दैया रानलांजोब्बाय आरोना नै बेफोर सबनो